Good morning, बयखौबो गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। सबको गुड मर्निं दोस्तो। आं दिनै दाख्लि बाटारमारियाव जानानै थांनाय बैसागु फांसनखौ देखायनो नागिरदों लोगोफोर। ये फंक्शन कोकराझार के बाटारमारी में हुआ था। बिहु फंक्शन हुआ था, बैसागु फंक्शन। तो बिदिबा लोगोफोर वीडियो को एंजॉय खालामदो। तो चलिए दोस्तों, मैं वीडियो को स्टार्ट करता हूँ, आप लोग एंजॉय कीजिए। नै दा बेरायनोसै फांसन नायनोसै। गारि दोनग्रा जायगा दंना गैया? सफैबाय। Janai ब्रह्म समायना बसुमतारी। नोंना मा नाम? नायबाव नायनि। एसे दे नायनाय। बिनि उनाव फुंसि ब्रह्म ना एसे स्टिफेन हाबजो। सोरबा बायना होदो आरो बिलुनखौ। आद्रा चक्रधर नार्जारि मानगोनां आद्रा चक्रधर बाटारमारियाव बेयो खुंफुंजागासिनो दङ। गामिनि माखासे गोबां हारिमु सिबियारि हारिमुखौ मोजां मोनग्रा बादायगिरि। Thank you so much आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय, सापर्ट खालामनायनि थाखाय। दोस्तो, थैंक यू। खुलुमबाय, नमस्ते, गॉड ब्लेस यू एंड लव यू ऑलवेज। फैनानै दा जों जानोसै।
Hindi pa ako. Set juga. Ay, mas ayib dan jaro. Be happy always, my dear friends.